जों सालजानि सालनि जे 12 घन्टानि बन दागुमानि भुमि 6 चिमिं सारिं 6 जरा अबन जों साक्सेसदों गानि जों फयदसावो सारा त्रिपुरायाव माकेन बन खालायजाखा दिनैनि अ प्रग्रामनि कनभेनार बरंगना जितेन बरंगना तेबो सुखुम सायखनारनो बना ताबो कक्सना बगै जरा याफोर गलायना हामबाय हाय पाइथाक नि जे कक्सुं एबा कक्सर मुङो नर जरा मन बगै पुलाके नरनि बिसिंतै हामबाय मारो दिनै जारा अर समय बक्सा पार्टिसिपेट खालायनाय ताई जे पार्टिसिपेट खालायफोर नगो तंगतै सुनो सपोर्ट खालायथनाय सुनो समर्थन खालायथनाय जत नाय तना सुनो बेलायखे आनि खानि पाइपलाय हामबाय माया फारो ताई जों मने खालाय दिनै जे सिनि अ जे 12 घन्टानि बन अ जे हाथाय कतनो जों जे खालायमानि अ बेलाय सिनि साक्सेस जोंखा बाहाय जों अ जागाव नर नुगिमान खाना थंनि सिनि आबुक साक जरा सिनि बर कुल सेले जामो ग्रै अतजो जों जाना थंगांके अ जागाव खंगो जों वाते मानजाखा सातुं तुंखा सिनि कुल चामुं नुमुं ग्रै सिनि दैरक सुदु जों बरन थनि जों पोसुग्रि माया हाय हिनपानो बरक अबरन टर्जा सय जों यकनि जों नांगौ नि जतनो गोबाग्रा जेहेतु जों फियकनि बगै लामा काहामो जों फुनु तमनि बगै दिनै अ जे ककनो जतनो वान सुबिनो दिनैनि अ जे बन्न जेबेके जों चुबाखा विशेष खालायने आङो लोकल कमिटि जे प्रिपेयर कमिटि नगे आं गलय बेलेके हाबाय मारो दिनै जेरा दिनै जत फाइनि रखनो ते अबा हेकनो जों दिनै अ जे दिनै जे स्ट्राइक नि बिसिंतै जों दिनै जेबेके को जागाव सिनि लुकरक जेबेके दिनै अ समर्थन फुनुका अबे जों क्लियर जे आगामी दिनाव दिनै ग्रेड त्रिपुरा नतम सिनि डिमान्ड मानने आबो बिसिताय दिन दिगलाखा तामनि बागै काव जों प्रमाणंगि थाङा जे दिनै सारा त्रिपुराव 26 ता एटा 27 ता जागाव दिनै रूट ब्लकेट एबा कुनु जागाव आमा हेके पिकेटिं खालायजाखा दिनै जों जत जागाव पीसफुली जों सिनि पिकेटिं नो जों खालायमानखा ताय जों अबा हेकेनो सिनि सेंट्रल गभर्नमेन्ट थेनो जों सिनि जे ककनो जों सिनि बुखानि ककनो सिनि वानसुपानि ककनो जों जे तामु नाङै दं अ ककनो जों बरन जों खोनारि मानखा बिसेस क्लाइ मिडिया रनि बिसिंतै आबन बगा आं मिडिया रन पाइ प्ले हाबाय मारो ते अबा हेकेनो पाइथागो अबन गयनाय जाहाथे जों अ जे दिनै जबा खालायमा काहाय जों आगामी दिनाव जदिनो जों नांखांकै जों इन्डिपेन्डेन्ट प्लेयार हिसाबै जों नांखांकै हाथाय गतन जो दिनै गोबां मा दिनै लामफ्रानागो जों ब्लकेट खालायनाय तामुखे दिनै डिमान्ड अब मायासा करदो जों कुनु दिनाव कम्प्रोमाइज थाया दिनै डिमान्ड जे पुलियानि सिनि तामुसा जरातै गायसो सिनि कोर आइडियोलॉजी बा सिनि कोर डिमान्ड आबो सिनि ग्रेड त्रिपुरा निखबा कन्स्टिट्यूशन सल्यूशन अब मायासा करदो सिनि अ जबा जों कन्टिन्यूअस खालायो थानाय याबा बन फुंनि 6 जिमि सारिक 6 जरा हामा दाकिनो थाङै रस दाकिनो रसमानि दंया तामुगा किंग जों तोर तंनैनो बन तो बन्न जों 6 नि परे जिनो रूट नो जों ओपन खायरे जखनाय ताबु जरति क्लोज तो बेबा जों अ जागाव सिनि हाजाल नि विशेष क्लाइने जों अ जागाव जों अनएक्सपेक्टेड बर जे एरिया नि फायका जों खबर नामनि ब्लगो माने तागरजलानि तै बाय हाजाल बर पद जागा फायसो फैया के के जागा बोरि बिसार तंग विशेष क्लाइने सिनि बुमा सरो तंगयो गा बर जाहाथे नगलुकु जाहाथे थांनानै बगे बोरि बिसार जेतो लामा गलकमा थाना नांगौ का हिसाबै जों बर ना बद तो बोरिनो सिमो जों याके हगरका जों जरा चला तंगै रक माने चला बिसा तंगै रक जों जरा भलन्टियर तंगै रक सिनि कुमांग वारियर तंगै रक जे चला नि हिंजराय रक अ जागा जों 6 जरानो जों अ जागाव तंगै सिनि बन्द जों फाय सिनि मिडिया रक हामबाय मारो जरका माबाय कक्सनन बागै दिनैनि सिनि 12 hours नि स्ट्राइक मात्र जों गाहाम कम फायखा जाबोनो गुसियो गां बेले खातिर बका दा दिनै जे अर पार्टिसिपेट खानेफोर बहायनो जों काम करनो सुनो कॉर्पोरेशन खातिया लाबरि जे खानेरो आंके इनिशियल पैका इनिशियल मते तो गाहाम नंखा हानि मानो 6 का सने ताम बगे बन लर साना नांखा हमने सिनि स्ट्राइक तो 6 जरा आइबो जों अलमोस्ट तो पाइने ना सक्सेस नंखा कारण सिनि तो मेन ऑफिस आवर्स हैदिबा गाताबो बरक टोटली तो सिनि सारातिपा सिनि फना जों एडिस एरिया फना सारातिपानि गारि ना अब पैरालाइज फाइट नसो गाताबो तो कटाल बाबे ते गारि तो फाइनान्स थाना होते ऑफिस थाना फाइनान्स तो करि साबले गाबा मोटामोटी जों 10% जों सक्सेस गाहनि ना जों 6 जरा गया फनो जों दाउ गाखि थैसिन संथाय आइ बिसिंगो दाहाय थांखिन फाइटिन दं गाव जों मन डिस्टार्ब नि मन बनमागे तिनी बन खाय माने मेन रिजन है कबा नासिक मुंटाम तिनी जे
strike main dinjo kenal jatuh siwa sini garter Tipra sini Rajamani itu seng garter Tipra seng 2001 sini consider sini mulai tu. Nangka abon bagai main thai sini amono sini ek nama sini dah. Abon nol siutai bu sanan sini seng ini tamang garter Tipra man masan kante abo jadi sini lain ukur kita waktu kita sini 1949 sini seng waktu kita sini ada abo seng majority tu. Jadi mana kalau seng din pada kosong pada seng minority. Jadi bah since 1949 until today illegal immigrants are encroaching in our Tipra. Suited where becomes minority. Jadi bah keseng tin seng tunggu ekdom Microsoft minority tunggu. Abon itu ekmatu upaya hingga ke garter Tipra len. Abon sarkun mesin baru kita upaya kiri. Abon bagi seng tin garter Tipra nanti ni seng tin abon mak. Hai bar hour strike na tiye girata Tipra movement hai ka ba mana ni diki wa busu zrati success na ba dili wa busu zrati message sobino tini na hai naturally tapi tu seng kerja mana yang kaya itu bah. Abo tu ikhlas kebang mau pun korang ikhlas mereka seng. Jadi seng 2001 seng kita diklat. Seng ini 2 bos suci tu. Hei bah, seng tahu seng kau kita seng mana. Tahun ni bagi mana? Seng kita garata Tipra lain sama nabo seng sangwani gabo sudah tong. Provision tong. Harus di India ni Sambilan ni 20 artikel. Hei bah, Jeffrey Pono Parliament abo नीलता हमने बोलो रेसिडेंट नि सुपारिश करूँ एक बिल तो भी फाइमन आप बिल तो भी बोलो उनको फाइमन पचाल राज्य फाइमन एक राज्य नो दुईटा टिकरा फाइमन दुईटा राज्य नो तीनटा फल फाइमन अब कौन ठीक रहे तो अब जो दिन को तो हम जेतो संविधान अलाउ फाइमन हम भाई सर